खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसलते गोबाव समनि उनाव नोंथांमोननि गेजेराव फैनो मोनदों, दिनै भिडिअ लाबोनो मोनदों। आसलते समखौनो मोना जादों मा खालामनो। जायखियानो जाथों दिनै नोंथांमोना ओरैबायदि भिडिअआव आङो जाथाय मोनसेनि बाथ्रा नोंथांमोनजों सावरायलायगोन आरो जि जाथायखौ नोंथांमोना हयथ' जेब्लाबो खोनाफेराखैनो आरो खोनाबा नोंथाङा माने मिनिगोनसो ना गाबगोनसो बिदि जागोन। गतिके नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै दोन, जाहाथे आंनि भिडिअआ बयनिख्रुइ सिगां नोंथांनिसिम मोनहैयो। आसलते जाथाया ओरैबायदि जायो, सासे डक्टर आरो बै डक्टरा प्राय 40+ जालांदोंमोन बिनि बैसोआ आरो थांनायनि फैनायनि खाथिनि जि मानसिफोरा बिसोरो एदावबाय थायोमोन इखौ मब्ला हाबा खालामगोन नोंलाय, हा बोरायबाय माबाबाय बेफोरबायदि खालाम सानसेखालि सासे मानसिया माने बेजों रायलायनानै सासे हिनजाव बिनि थाखाय माने नागिरनानै होबाय आरो बिदिनो डाक्टराबो नायलायनानै हाबाया थिग थाक जाबाय। जानानै दा खोब मोजाङैनो हाबा साबा सब जालांजोब्बाय, माने जेबो भेजालानो गैया। नाथाय बै हाबा खालि ओरैबायदि मोनसे घटना जायो, नोंथांमोनखौ आङो लास्टआव खोन्थागोन। आसलते केसा ओरैबायदि मिथिनो मोनो, मानसिफोरा प्राय हाबा जानायनि 5 बोसोर उनावसो, हाबा जानानै 5 बोसोर उनाव सानसेखालि बै डक्टरनि हिनजावा डक्टरखौ थिगसे बुयो न'आव आरो बुग्लि ओरैबायदि खालामो, माने थै लाला लिलि गनाय, माखैजाबा खाफाल गावनाय, माखैजाबा बिखुंफोराव माने थै गनाय बिदि जानानै बे डाक्टरा खोब खारै थाङो आरो थांनानै गावसोरनि खाथियाव जि पुलिस स्टेसन दंमोन बे पुलिस स्टेसनाव बेयो कमप्लेन होयो जे आंनि हिनजावा आंखौ बुदो आरो बियो माने गावनि हिनजावनि सायावनो FIR माबानो थांदों बियो। आरो बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो पुलिसफोरा गासैबो मिनिजोब्बाय, मा बाथ्रालै हिनजावजोंनो बुजाबाय नोङो। आरो बिदि जेब्ला पुलिसफोरा मिनियो बे एसे लासिं मोनो आरो पुलिसफोरा आसलते बे केसखौबो माबायासै, खालामासै बियो। बिनि उनाव बे मानसिया मा खालामगोन, दा उपाय गैया, दा सोरनि सिगाङाव खोन्थाथिंबाय थानो, जायनि सिगाङाव खोन्थायो बिनो मिनियो, जायनि सिगाङाव बुङो बिनो माने बिखौ उल्था एदावनासो हरो। बिदिनो एदावना हरबाय थानानै उनाव सानसेखालि बियो सानबाय जे आङो केसखौ आसलते कर्टआवनो खालामहैनांगोन, बेफोराव गिदिंबाय थाबा जानाय नङा। बिनि उनाव बियो बे केसखौ कर्टआव थांनानै माने FIR होयो आरो कमप्लेन खालामो गावनि हिनजावनि सायाव ओरै थोरै बाथ्रा। आरो जेब्ला कर्टआव थाङो बाथ्राया, अब्ला कर्टआवथ' नोंथांमोना मिथिगौ उकिलफोरा माबोरै सोङो, माबोरै माबायो। घटनाया ओरैबायदि जे हाबा खालि आसलते बै हौवाया आरो बयनिबो खेथ्रआव जाखायो, हिनजावजों जिखालि फार्स्ट उन्दुजाबगोन बेखालि आसलते हिनजावा बुङो जे आंहा एसे उसुबिदा, एसे बेमार जाबाय दोङो, आङो अलरेडि सिकित्सा खालामगासिनो दोङो, मास मोनसेसो नोंथाङा नेथ'नांगोन, दा नोंथाङा आंजों थाजाबनो मोना। आरो बिदि बुंनाय लोगो लोगो जायबाबो हाबा खालामजेननाय खासे हौवाया माबा मोनसे सानखागोन आरो थिग बिदिनो बेबो सानदोंमोनबाबो थेवबो डक्टर नालाय गावहा सानबाय नोङा माबाफोर माबानो हानाय थानो हानाय बेमार, गतिके बियो जेबो माबायालासेनो मास मोनसे बिदिनो धैर्य हमना थाबाय। दानिया मास मोनसे थांबाय, मास मोननै थांबाय, हिनजावा माबा नङा माबा बेफोरबायदि बुंगासिनो थायो बिनो। आरो उनाव सानसेखालि बियो एसे माने जबरदस्ति माबानो गिनायाव बियो माने मिथिना मोनो जे बे हिनजावा आसलते नायनो खोब समायनामोन, नाथाय बियो हिजड़ासो। नोंथांमोना हयथ' बेफोरबायदि जाथाय जेरावबो खोनानो मोनाखै, बे जाथाया आसलते एकदम अरिजिनेल जाथाय आरो बे जाथाया जादोंमोन दिल्लीयाव। आरो बिदि खालामनायनि उनाव
बे हौवाया माने हिनजावखौ गावनि हिनजावखौ बुङो जे नों दानो ओंखारलां माबालां बेफोरबायदि आरो बिदि खालामनायाव बे हिनजावा आसलते ओरैबायदि सैतानमोन सिगांनो जेब्ला हौवाया बिनि बिसनायाव फैयोमोन जेब्लानो हौवानि माने जेब्ला जि समाव गाव बै हौवानि मोदोमाव जेबो जिफोर थायामोन बै समखौ बियो भिडिअ खालामजोबना दोनदों मिथिगोना बिनि उनाव बियो बुंबाय जे नों जुदि आंनि बाथ्राखौ गामियाव बा सोरनिबा गुबुन सोरनिबा सिगाङाव खोन्थायोब्ला नोंनि नैफोर भिडिअ आंनाव दोङो बिदिनो गावनि मबाइलखौ खोन्थिबाय आरो बे भिडिअफोरखौ आङो भाइरेल खालामजोबनो हागोन आरो थिग बिदिनो डाक्टरा गावनि मान सन्मानखौ नायनानै आरो गिनानै जेबो रावनिबो सिगाङाव प्राय 5 बोसोर जालांबाय रावनिबो सिगाङाव खोन्थायाखैमोन नाथाय एबार एसे दिमाना माने बाराद्राय बै जिखालि माने हमजायो इखालि दिननिफ्रायनो प्राय बै हिनजावा बिसा बै डाक्टरनि न'निफ्राय थाखा फैसा सना गना बेफोरखौ माने गावहा सेपारेट खालामनो माने माबाबाय थाबाय बियो लासै लासै सेपारेट खालामलांबाय थाबाय आरो बिदिनो दाबि होयै डाक्टरा माने भिखारि जालांबाय बियो बिनि दाबिफोरखौ माने मानिनो हाला गोबां रां बिलाबायनाय जाबाय आरो लास्ट जिखालि आं नोंथांमोनखौ जि सावरायदो नोंथांमोनजों पुलिस थानायाव थांखालि जिखालि बै हौवाखौ माने दोखो बुग्लियो इखालि आसलते बै हिनजावा बिनाव डाक्टरनाव 20 लाख रां माने दाबि खालामदोंमोन आरो दाबि खालामनाय उनाव दा मानसि सासेनाव जेसेबां थायो एसेबां सोरनोबा माने गिनायनि खुन्दुआव माने हरनो हागौ बिनो नाथाय सासे मानसिनाव दोङो 10,000 फैसा 10,000 रां आरो नोंथाङा आंनि माने खर'आव पिस्तलजों जाननानै नोंथाङा जुदि बुङो 1 लाख रां हर अब्ला आं मानिफ्राय हरगोन आंहा बेयाव जेबो उपाय गैया बेनि थाखायनो बे हौवायाबो बुग्लि जानानैबाबो जेरैखि जाया पुलिस थानायाव थांदोंमोन नाथाय पुलिसफोराबो मिनिनानै बेखौ माने नेग्लेक्ट खालामना हरो आरो बिदिनो आरो खाथि खालानि 2-3 पुलिस स्टेशनाव थाङो बियो नाथाय रावबो बिनि बाथ्राखौ माने सिरियासै लाया आरो बयबो बिनि बाथ्राखौ खोनानानै मिनिजोबोसो बेनिखायनो बियो थाग थिग खालामबाय जे कर्टआव केसखौ हैनांगोन आरो कर्टआव केसखौ हैमारदोबो आरो प्राय मास मोनथामसोनि उनाव बे कर्टनि फाइनेल रिजाल्टआ ओंखारो आरो फाइनेल रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगो बै हिनजाव आरो जाय बै हिनजावखौ नायनानै होदोंमोन आरो लोगोसे बै हिनजावनि बिमा बिफा बै 4 मानसिखौ माने दोषी मोननाय जायो आरो मोननाय जानानै बिसोरखौ शास्ति होनाय जायो माबा मोनसे बेखौ आरो इमान डिटेल्सआव थांलायला नाथाय नोंथांमोना हयथ' दिनैसिम बेफोरबायदि बाथ्राखौ बेफोरबायदि जाथायखौ खोनाफेराखै जानो हागौ बेनि थाखायनो आं सानबाय नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामलायनि जायखिजाया भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना आंनाव कमेन्ट बक्सआव जनायहरदो आरो लोगोसे लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनिफ्राय आङो नोंथांमोनजों प्राय रेगुलार फैनो होननानै माने सानबाय दोङो नाजागोन आङो नोंथांमोनजों जाहाथे सानफ्रोमबो मोनसे भिडिअ बेफोरबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोनो होननानै आसलते आं जोबोद बिजियाव दंमोन आरो बिनि थाखायनो प्राय हप्तानै हप्ताथामानो जाबाय हप्तासेयाव मोनसे मोननैल' भिडिअ बेफोरबायदि होनो मोनदो मानोना आं सिगां सानफ्रोमबो मोनसे भिडिअ होबाय थायोमोन नाथाय एबार एसे गेप जालांबाय नाथाय दिनैनिफ्राय आङो नाजागोन जाहाथे नोंथांमोननो बेफोरबायदि भिडिअ होबाय थानो मोनो जायखिजाया लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम मोजाङै था गोजोनै था गासैबो गोजोन्थों।